मोनसे दुखुनांथाव रादाब गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय बे लामा जाब्रबथायाव सासे बर' सेंग्रानि जिउ खहा सिनायहायै ट्राकनि सौदावनायाव जायगायावनो जिउ गोमायो मटर साइकेल सालायनाय बर' सेंग्राया जाथाया गसाइगावनि 30 नं राजा लामायाव सापर्ट ब्रिजआव जादों। जिउ गोमानाय लाइमोना गसाइगाव महकुमानि हागमा थाराइबारि गामिनि सुरत मुसाहारि बाइकजों थांबाय थानाय समावनो हरनि समाव सौदावनानै गालाङो सिनायहायै ट्राकआ। मख'जाथावदि फैगौ मार्च दाननि 9 अक्ट'आव जुलि जानो गोनांमोन सुरत मुसाहारिया। थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।